UPPL आरो BPF बे दोलो मोननैया ज' जानानै इलेक्सन गेलेनो हानायनि माबाफोर खेमथा दंना गैया? बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना जों बुंना बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया सेस जागोन आरो बे बिटिआर सुक्तिजों बिटिसि 6 दला सेस जागोन। दायो जों नै क'क्राझाराव दंफैयो आरोना, जों टाउनाव थांनानै फैखांबाय। बेनिफ्राय जों ओरैजाय दतमाजों थांनानै ओरै थांसिन आरो बेलेगथिं बेरायनोसै जों ओरै गसाइगावथिं ना मा होनो बुन्दु? दा बे समावनो आङो नोंथांमोननो मोनसे खोथा फोसावनो सानदों। जोङो दायो दंफैयो जाहैबाय क'क्राझार जिल्लायाव फैनानै जोङो दावराव देख्रेब सार नार्जारि बिथांनाव गोबांथार खोथा जोङो मिथिनानै लानो मोनबाय आरो माखासे जों मोगा मोगि माखासे सोंथिफोरखौ सोंबाय। सनितपुर बिश्वनाथआ बिटिआरआव हाबगोन हाबा आरो फैबाय थानाय जिथुनाखि MCLA इलेक्सन बेवहाय थोंजोङै बाहागो लानो हागोन ना हाया, लोगोसे बनसुनि जिथुनाखि दावबायबाय थानाय सिमांफोर बा मिजिंफोर बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव महर लाबोनो हागोन ना हाया, बेफोरनि सायाव जोङो गुवारै सोंनानै लाबाय। लोगोसे गोबां खोथा फोरमायबावदों दावराव देख्रेब सारा बिथाङा। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन। लोगोसे जायफोर चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मोजां मोनोब्ला आरो हायोब्ला नोंथांमोना मोनफा बयबो शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना बिदिब्ला जोबजासिम नायनानै सोर मा बुजिनानै लानो हाखो आरो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा मा बुजिनो हाखो निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो जाबाय। जा बड'लेण्ड मुभमेन्ट सोमोन्दै बुङोब्ला आं फार्स्टआव जोंनि मुभमेन्ट बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुभमेन्टखौ जास्ट फंसे बुंलायदों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड मुभमेन्टआ खोब जेनुइनमोन। बे बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानो थाखायनो बड'लेण्ड रायजो नांगौ आरो बड'लेण्ड रायजो आलादा जों सोरजिनानै लानो हायाब्ला जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा बिदि होननानै बड'लेण्ड रायजोनि थाखाय खोब माने जुजिदों थैथां आरो मानसिनो बे फिल'सफिखौ बे होलांदों आरोखि। आरो बै समनि आन्दलना खोब जेनुइनमोन। आन्दलन खालामनायाव माबा मोनसे मोननाय रिटार्न बे लुबैयाखैमोन। एखायनो गावसोर बावसोमनाय थैथांखौ रावबो गियाखै। पुलिस बेरेन्थि गावग्लुंदों बुग्लुंदों बेखौ गियाखै। अनेक मानसि गावथारदों, न' बां सावदों पुलिसफ्रानो बे एजिपि सरकारनि समाव। बर' हिन्जावफोरखौ गोबां जिनारि खालामदों, होमब्लाबो रावबो गियाखै। ओरैबायदि जेनुइन भलुन्टियारफ्राबो थैथों थांथों मावनाय भलुन्टियारफोर बेबायदि माबाजों आन्दलन खालामनाय जादोंमोन जाथि दानायनि मोनसे स्पिरिटजों। बेयाव माबा मोनसे मोनजानाय मोनैनिबो खोथा गैया। गावनि न' बांनिफ्राय ओंखाम जानानै गावनि न'निफ्राय माने खस्थ' खालामनानै ओंखारदों मावदों। आरो जेब्ला BSc सुक्ति जायो, बि सुक्तिनिफ्रायबो जाय भलुन्टियारफोर मावसोमदों थैथां मावसोमदों बिसोरबो साख्रि मोननांगौ माबा मोननांगौ होनना रावबो क्लेम खालामाखै। मोननांगौ बुजिनायखौ खालामाखै। आन्दलन जोबदों एख' जादों गावबागाव न' मावना जाफिनदों आरो गासैबो। बे मोनसे बिराद गिदिर माबामोन आन्दलनमोन बे। आरो बे आन्दलनाव एखे थैथां माने खस्थ' खालामनानै आन्दलन खालामनाय, थाबायनानै आन्दलन खालामनाय। संकसनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोंनिसिम देबरगावसिम थाबायोमोन। उपेन्द्र ब्रह्मआ देबरगावआव थायोमोन, जोंनाव थादों स्टार्टिंआव जोंनिफ्रायनो खाथि खाला थादों बे। संकस एरिया गसाइगाव एरियानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबायोमोन। बिजनि एरियानिफ्राय थाबायोमोन साइकेलजों फैयोमोन। हिन्जावफ्रा सोंनानै साइकेलजों फैनानै माने लोगो मोनफैयोमोन। आन्दलनखौ माने साइकेलजोंनो खालामनाय जादों, थाबायनानै खालामनाय जादों। मोनसे बिराद गिदिर मोजां मोनसे माबा दङ। दा बे थांबाय। दानि नै BSc सुक्ति जानायनि उनाव BTC मोनबाय। BTCजों जोङो बयबो सानदोंमोन जे बेजोंनो मोनसे माने जोङो आलादा रायजोखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय जों बेखौ सानदोंमोन। मानोना BTC सुक्तिया मोनसे फाउन्डेसन बे माने आलादा रायजो गायसननाय मोनसे फाउन्डेसन। ओंखायनो जों बेजोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोनहैसो सानदोंमोन। खिन्थु दा दिनै जों नुबाय दिनै बड'लेण्ड रायजोनि माबाया गैलिया आरोखि। BTC मोनखानाय 6 दलाबो जोब्बाय, बेबो जोब्बाय आरो बड'लेण्ड रायजो बिलाइनि रावबो गैलिया, जोब्बाय रावबो गैलिया। नै दाखालि हेमन्त बिश्वशर्माया बे बाजेट सेसन जाय सानसेनि प्रग्राम लानानै खालामदोंमोन BTCआव 16 फेब्रुवारियाव बे रोखा बुंलांदों बेयावनो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिग्रा गैला बे बाथ्राखौ बुंलांदों आरोखि। आरो आगोलनि एबसुआ माने 10% बर' मेजरिटि गामि थानायखौ माने BTCआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन। दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय। ओरैबायदि लासिं सिं खालामना गालांबाय। जोंनि जायगायाव माने नोङो एसेमब्लि खुंहैबाय, जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखे आफाद जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोफ्लेना गालांबाय हेमन्त बिश्वशर्मा। जे बड'लेण्ड रायजो बिग्रा गैलिया। ओमफ्राय गामि बिनोबो दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दङ बे गैलिया, 100% बिग्रासो थाबाय। दा बे रोखोम बिग्राखौ जों आगोलाव लोगो मोनोमोनब्ला, थारमाने दानि एबसु दिफेन बर' दैदेननाय एबसुखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला मोननैसो बिटिआर सुक्ति जाहांसिगौमोन ओरै होन्दों आरोखि।
माने बिटिआर सुक्ति खालामनायाव खुनु जेबो आपत्ति गैया मोननै मोनथाम नांगौ सोनांगौ लानाय जादों आरोखि ओरैबायदि माने नेग्लेक्ट खालामनाय जादों माने बे बिटिसिखौ फोरोंनानै बिराद जारला जाबाय जोंहा होनो नांगौ बेखौ ओरै होनो आरोखि बे सेन्सआव बुंनाय जादों दा गथिखे बिनि गेजेराव जों नुबाय जे बिटिसिआबो दिनै जोबलांफिनबाय 6 सेसनाव जोबलांबाय बे बिटिआर रेकर्डिं गेजेरजों सेस जाबाय आरो बर'नि इउनिटिया जोब्बाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा आसा खालामदोंमोन अस्त्र दैग्राफ्रा हाथियार दैग्राफ्रा एनडिपिनि केडारफ्रा मोजां मोनसे जिबन खांनो हागोन सानदोंमोन दिनै बिसोर माने अस्त्र सारेजार खालामनायनि उनाव दिनै सरकारा बिराद लाब जाबाय जे एफा गिदिर हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बडाउन खालामबाय जों हाथियार गथायनो हाबाय बेयावनो दायथ' जोब्बाय फिसा दा जे बिसोर रिहेबिलिट खालामनांगौ बिसोर जे पुनर हस्था खालामनांगौ बिसोर जे न'खर जानांगौ जिबन जानांगौ बे गैलिया आरोखि दा बयबो दिनै रायजोफ्रा बुजिखाबाय जे बिटिआरआ जेबो गैया आरो बिटिसिआव जोबलांसै नुखाबाय दा गथिखे उफाय गैया दा जुदि सोरबा आफादा दिनै बनसुखौ बुंनाय जादों स्पस्त'यै बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो बिफिननो ओंखारदों जेब्ला रायजो राजाफ्रा निस्सय दिनै रिलाइज खालामदों सापर्ट खालामगोन आरो बयनिबो थैयाव बयहाबो बड'लेण्ड रायजो बिनायनि मोनसे माबा दंखायो थैयावनो सिथाबनानै फैखादों जोंनि बड'लेण्ड रायजो नांगौ बे बाथ्रा दिनै बयनिबो थैयै बिखाखौ खालामनानै दं दा गथिखे बनसुआ जुदि आलादा रायजो बिनो ओंखारबाय बड'लेण्ड रायजो दा बेखौ निस्सय बयबो सापर्ट खालामगोन ओंखारगोनबो आरो दिनै बनसुआ जायनाखि खामानि मावगासिनो दं जों दा नुगासिनो दं वार्ड लेभेलाव बिथांमोना दिनै माने गिदिं मावगासिनो दं गुबुन गुबुन माने ट्राइबेल माने माबाफोरखौ नेताफोरखौ लोगो हमनाय जों बेखौ नुगासिनो दं मेघालयनि चिफ मिनिस्टार नै बावैसो लोगो हमदों बिथांमोना जों नुदों अरुणाचलनि चिफ मिनिस्टार लोगो हमदों ओमफ्राय जों माबानि दिल्लीयाव थांनानै बिसोर माने मिनिस्टारखौ लोगो हमनाय दा बेफोर जिनिसखौ नुगासिनो दं खिन्थु ग्रासरुटआव दिनै बिसोर खामानि मावनांगौ ग्रासरुटआव हाबनांगौ दा दिनै जेब्ला ग्रासरुटआव हाबगोन रायजो राजाखौ जेब्ला बुजायनो हागोन रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन रायजो राजाया निस्सय बुजिगोन आरो बेखौ सापर्ट खालामगोन आरो जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नांगौ रावबो नाङा होनाखै दा बिनि बेलायावनो किसुमान रायजो राजाफोरखौ आं बेखौ बुंथ'ला दे एसे माबा जायोमोन एसे जुनारा थोंजोङै बाहागो लानो हागोन हाया बेथ' हानाय नङा सनितपुराव माने दासिमबो माबानो हाबाखै सनितपुर डिस्ट्रिक्टआ सनितपुरनि गामिफ्रा दिनैसिमबो बिटिआरआव हाब्बाय बा बिटिसिआव हाब्बाय होननानै दासिमबो नटिफिकेसन ओंखाराखै आरोखि दाबो जायाखै गथिखे बिसोरो बे बिटिआर इलेक्सनाव फैगौ इलेक्सनाव बिसोर बाहागो लानो हानाय नङा आरोखि इउपिपिएल आरो बिपिएफ बे दोलो मोननैया ज' जानानै इलेक्सन गेलेनो हानायनि माबाफोर खेमथा दंना गैया बेखौथ' गोबां रायजो राजायानो खौसे जानायखौ लुबैदों बयबो लुबैदों खौसे जानांगौ होननानै जोंबो लुबैदों एखे जों माने खोब गोसो गोरबोजों लुबैदों ज' जानांगौ होननानै दा खिन्थु ज' जानायखौ जों नुवाखै आरोखि दा आगोलाव एसे आगोलाव जों नुदोंमोन एबसुआ इलेक्सन लानाय खिन्थु ज' जानायनि बिसोराबो उद्देश्य बिसोराबो माने माबा डिभटेड नङा आरोखि डिभटेड गोसो गोरबोजों ज' खालामनायनि बिसोरहा उद्देश्य गैया बोरै माने इउपिपिएलखौ माइलेज बोरै होनो बिटिआर सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो बेबायदि बाथ्राजोंसो बिसोर दिनै ज' जानाय बाथ्रा मोनदों दा मेइन जोंनि माने माबाया अबाव जादों थाबथानाय फालाय जोंनि मिटिं पइन्टआ अबे जों दा बेखौ नायनांगौ आरोखि जों माबाखौ लानानै ज' जानो लादों दा जों ज' जानायनि मिटिं पइन्टआनो जाहाथे गैयाब्ला नों ज' जानो बुंबाय थाबा ओरैनो जेरै ज' जानांगौ होनबाय थानाय ओरै गावखौ ज' जानो नागिरदों फरायसनायाबो आरोखि आं ज' जानो नागासिनो दं आं ज' खालामगासिनो दङ खिन्थु ओरै आमुखा फोरलामना ज' जानो नागिराखै बे बुंनो नागिरनायखौ जों दा नुगासिनो दं आरोखि दा ज' जानोब्ला मिटिं पइन्टआव फै दा मिटिं पइन्टब्ला आङो खुला खुलि बुंनो लुबैयो दा दिनै फार्स्टआव जोङो ज' जानोब्ला बे बिटिआर सुक्तिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ जों होननानै बुंनो नाङा बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों बुंनो नाङा बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया सेस जागोन आरो बे बिटिआर सुक्तिजों बिटिसि 6 दला सेस जागोन दा गथे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंमोन ना आरो बेखौ बुङाब्लानो जों जुदि जों 6 सिडुलखौ जुदि लाखिनो थाखाय जों ज' जानांगौ होनना बुङोब्ला हयथ' मोनसे जोंनि गेजेराव ज' जानायनि मोनसे मिटिं पइन्टआ थागोन आरोखि नङाबा थानाय नङा दा बे रोखा दंखाथारो एखे बेयाव खुनु गोनो जाना रायजोफ्राबो गोनो जाना जे माबायावनो बिटिआर सुक्तिनि इन्ट्रडाक्टरि जायनाखि लिरनाय इन्ट्रडाक्सन बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो दंखाथारो बे 9 नम्बर लाइनावनो दंखाथारो एखेबारे बेयाव बड'लेण्ड रायजो नांलिया होननाय बुंथाय दंखाथारो बे कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय आसामखौ खुनु बुखावला आसामनि सिमाखौ सोलाय सोल' खालामना जोङो बड'लेण्ड रायजो नांलिया बेयाव होनाय जाखाथारदों दा नों बिदि होननायनि उनावबो जुदि जों बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला माने जोंनि बड'लेण्ड रायजो नांलाखौनो जों बुंनाय जादों बेनो आरोखि दा उथे जोङो नैबे फार्स्टआव जों थि खालामनांगौ जे जों बिटिआर सुक्तिखौ जों माने नाङा जोंनो बेखौ डिनाउन्स खालामनांगौ जों बेजों जेबो जाला थांनाय बिटिसि सेक्रेटारि आं बेखौनो बुङो दहायबो बुंदों जे हेमन्त बिश्वशर्मा जोंनि न'आव फैनानै इलिगेल भाबै जोंनि न'आव फैदों जे इसिं न'आव हाबनाय जादों आरोखि
आसाम एसेम्ब्लिया बेयाव खुंजानांगौनि खुनु खारन गैया एबसुआनो बुंनानै फैदों बड'लेण्ड नांला आलादा सेपारेट स्टेट नांला दा बेयाव फैनानै बे हिमन्त बिश्व शर्माया जोंनि इसिङाव हाबनानै एबसुआ माने बड'लेण्ड रायजो बिला दा आलादा रायजो नांला होनना बुंदों दा बेनिफ्राय दुर्भाग्यसिन जेबो थाया एबसुखौ सेस खालामनानै बुंनाया गाफ्लायनानै गालांबाय आरोखि दा जों रायजोआ बुजिनांसिगौ दा दिनै मानो बुंदोंलाय मानो साहस खालामदों माने एबसुखौ दिनै नुबाय एबसुआ माने सरकारा जेखौ बुङो सरकारा जेखौ थोनो बेखौ मावो दा थांनायफ्राव इलेक्सनावबो बेखौ नुदों दिफेन बर'फ्रा हेलिकप्टार गाखोलायनानै एखेबारे बिजेपि जानानै इलेक्सन केम्पेइन खालामनाय नुगासिनो दं आरो खुनु गभर्नमेन्ट बिरुद्ध डिसिसन लायाखै जों बे गभर्नमेन्ट बेरेखा खुनु जेबो बुङा आरो दा बे खेत्रआव बुंबाय जे एबसुआ रायजो बिग्राखा जेब्ला एबसुआ रायजोखौ बिला होनबायब्ला गभर्नमेन्टनि फुलि जाबायब्ला हेमन्तआ फैनानै आरामसे बुंलांबाय बि आरो बेनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा आरो बेखौ खुनु डिफेन बर्डआ काउन्टार होआखै आरो होनोबो हाया जोङो रायजो बिनायखौ गाराखै होननानै डिफेन बर्डआ साहस दङ बुंना जों बड'लेण्ड रायजोखौ सोरजित खालामथारगोन जों सोरजिथारगोन जों नांथारगौ बड'लेण्ड रायजोखौ बिथाङा बुंथों ना बुंनो हायो नामा बे साहस गैया बुंनो हाया बे थैनोबो हाया बे गभर्नमेन्टआ जा डिसिसन लायो बे डिसिसन थांफागोन गभर्नमेन्टआ जाहाथे गावसोर गाज्रि मोना गभर्नमेन्टनि गाज्रि मोनथावथाव खामानिखौ जाहाथे गावसोर मावा दा बेनि थाखायसो दा मोनसे फुथ्ला बायदिसो सोलिगासिनो दं उन थाबा बिसोर खामानिगासिनो दं जाथ'बाय